बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ मोनसे गोजोनथाव रादाब। बर'नि गिबिसिन आबुं सावथुन आलायारन सावथुनखौ थाबैनो नुनो मोनसिगोन। 1986 मायथाइयाव रिलिज जानाय बर'नि गिबिसिन सावथुन आलायारनखौ गोलाव 35 बोसोरनि उनाव आरो 1995 मायथाइयाव रिलिज जानाय हाग्रामायाव जिनाहारि सावथुनखौ गोलाव 20 बोसोरनि उनाव मुम्बाइनि फिल्म सिटीआव थानाय एडलेब्स फिल्म्स प्राइभेट लिमिटेड निफ्राय नेगेटिभ फिल्म रलखौ बिटिआर सरकारनि नाजानायाव 11,30,000 रां होनानै दिहुननानै लाबोनाय जाबाय। थाबैनो माखासे मावबावनांगौ खामानिखौ मावफुंनानै गोबाव समनिफ्रायनो आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारि सावथुनखौ रायजो राजाफोरा नायनो होननानै मिजिंथिबोनाय सिमाङा थाबैनो मोगथां महराव नुनो मोनसिगोन। बड'सा फिल्म्स प्रडाक्शननि नाजानायाव दिहुनजानाय आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारि सावथुना बर' हारिनि हारिमु आसारखान्थि आरो सोदोमस्रिनि मोनसे सिनायथि। बे सावथुनखौ दिनैसिम जोथोनै लाखिनानै दोनबोनाय एडलेब्स फिल्म्स प्राइभेट लिमिटेडखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ साबायखर बावहरदों आरो बे खामानिखौ बिटिआर सरकारनि जानानै मावफुंनो थांनाय हान्जा आलायारन सावथुननि दिथागिरि जोंदाव बड'सा मनेस्वर दैमारि, डक्टर मिहिर सोरां ब्रह्म आरो गसाइ दैमारि बिथांमोनखौ साबायखर बावहरो होननाबो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ फोरमायो। जोबोद खम समनि गेजेरावनो जायफोर बर' सावथुन आरो सुंद' सावथुनफोरा नेशनेल फिल्म फेस्टिवल्स आरो इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवलाव बाहागो मोननो हानाय बैफोर सावथुनखौ डिजिटेल आर्चिभ्स खालामनाय हाबाफारिया थाबैनो जागायजेनसिगोन आरो बेजों लोगोसे बर'नि गेजेराव थानाय जेसेबां सिनेमा दं आरो नीलेश्वर देंखोनिफ्राय लानानै बर'नि जेसेबां मेथाइफोर दं गासैखौबो बुथुमनानै क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दोनथुमनाय आरो दिन्थिफुंनाय राहा लाबाय। बैफोर खामानिखौ मावफुंनो थाखाय बिटिआर सरकारा 1 कौटि रां बावजा लाखिनाय जाबाय। माहारि दाफुंनाय हाबाफारियाव बिटिआर सरकारा जेब्लाबो गोख्रों बिफाव लालांबाय थागोन होनना बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ फोरमायो। बिटिआरआव थाबैनो केटिएम बाइक सालायनायखौ बन्द खालामनाय जासिगोन होननानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ फोसावदों। बे थांखिखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ केटिएम बाइक कम्पानिसिम आर'जलाइ लिरनाय खोथा होबाय। फरायसाफोरनि मोजांखौ हास्थायना बे थांखिखौ लानो गोनां जानो हागौ। मानोना गोबां लाइमोनफोरा बाइकनि जाब्रबथाय जानानै जिउ जोबनायाव केटिएम बाइकजोंनो जाथाय जानाय नुबाय थायो होननानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। दिनै चिरां जिल्लायाव चिरां जिल्ला बारग' एनडिपि इउनाइटेड फरामनि सुबुं गौमा हुस्रिखावनाय हाबाफारि एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जोबनानै दोनजानाय बारग' एनडिपि केडारफोरखौ उदां खालामनांगौनि दाबिजों चिरां जिल्ला आइ दैमानि हाग्रामा दालांनि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव चिरां जिल्ला बारग' एनडिपि इउनाइटेड फरामा सुबुं गौमा हुस्रिखावनाय हाबाफारिनि गेजेरजों गोख्रों खुद्रिसारदों। बे सुबुं गौमा हुस्रिखावनाय हाबाफारियाव चिरां जिल्ला बारग' एनडिपि इउनाइटेड फरामनि बानजायनायाव बर'नि मोनफ्रोमबो आफाद आरो बयबो रायजो राजाफोरा बाहागो लानानै एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि आरो बारग' एनडिपि केडारफोरखौ उदां खालामनांगौनि दाबिजों सोमावसारो। मख'नो गोनांदि बे सुबुं गौमा हाबाफारिनि गेजेरजों एनडिपिनि गायसनगिरि आरो जोबनानै दोनजानाय बारग' एनडिपि केडारफोरखौ जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां खालामनांगौनि दाबिजों हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनिसिम गांसे गोसोखांलाइखौ चिरां जिल्ला बिजनी महकुमानि मेजिस्ट्रेट रहित राभानि गेजेरजों दैथायहरो। बर'नि गेजेराव गोदानै हाथियार दैग्रा आफाद जोनोम मोननाय इउएलबि आफादनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बेरफ्रुसार बिबुंथि। बिटिआरनि गाहाय बिथाङा बुङोदि इउएलबिआ सरकारखौ जेबो गोहोम खोख्लैनो हाया। बेबायदि खायसे सेंग्राफोरा गावग्रा बेरफ्रुग्रा आइजें लानानै एसे सिगिनो नाजायो आरो दायो समाजा बुजिबाय। बे समाव हाथियार हमनायनि जेबो सम गैया। जों बेखौ माब्लाबाबो लुबैया। बिथांमोनखौ जों न' फारसे गिदिंबोफिनना जेंनानि सायाव सरकारजों सावरायफैनो खावलायो। बिथांमोना जुदि हारिखौ मोजां मोनमारोबा इन्जिनियार डाक्टार जा, रायजोखौ उदाङै मदद खालाम, प्रफेसार देंखोगिरि जा, जों बिथांमोनखौ मदद खालामगोन होनना। बिटिआर ओनसोलाव नायल' जाल' गंसेल' क'क्राझार सहरनि भटगावआव थानाय 10 किल'वाट एचपिटि टिभि सेन्टारखौ मिरु सरकारा बन्द खालामनायनि फोसावनायखौ खौरां मोनना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि मोनसे थान्दै हान्जाया क'क्राझारनि टिभि सेन्टाराव दावबायनानै सुलाद लाहैयो। सुलाद लाहैनायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङोदि मोनसे समनि मिरुनि नखर मन्थ्रि राजनाथ सिंहआ बर'फोरनि आर'नाइ एक्सप्रेस रेलगारिजों लोगोसे क'क्राझार
क'क्राझारनि दूरदर्शन केन्द्रखौ फोजौखांगोन होनना खोथा होनायनि उनाव दिनै सरकारा टिभि सेन्टारखौ बन्द खालामनो नटिस फोसावनायनि सायाव थाबैनो मिरु इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिं मन्थ्रि आसामनि गिबि मन्थ्रि आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों थाबैनो सावरायज्लायगोन होनना बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।